जों खायदिनि अमन बागै कायसा प्रब्लेम न सल्व खायदे मानो हिनि जों हस्पिटाल हाय साहाय माने जोंनि एमवाइसि मालायना हिन हाय एकाउन्टेन्ट बाय मालायना हिन माने बरक एबसेन्ट अफिसाव करै अफिस एबसेन्ट नगे जों ता गाबन बागै अजर जे स्टाफ दं माने अमन जों तालारि पाइखा जोंनि 100% 33% रां मायनि बागै जों अबनो जेसके पान मान नांथुं अ कयक दिन 2 दिन नि बिसिंग जों जे सके पान माननानि जेस्ता मा खालायगा जों अबन बागै जों ताला मारि माने बर राजि बुइनि जोंखौ बुइनि पिएसि दग जत मान पाइबेखा हिनखानाव सिनरो ता पर्यन्त मान्याखौ दिनि सिंफाय माने बर कुन जवाब रिमाया जों मुसुकतारि गरिनानि हिनबो कुनु सावै मान्या ता बर जे नंनि अफिसार ng tamsa अफिसार हिंगे सावो जों चेष्टा खायनाय दि जे मानो माया हिनसाव आमबे जों बिसास खायनाय ng नरक बेतन मायला कय मास संखा बेतन तो माने तो मासे मासे न तफान म उचिनि इयरली मानो उनको 6 month नि एक बार 33% के मानो ते 6 month नि 33% के मानो जों अब टोटली उनको 100% वाइसा 33% वाइसा के मानो दुई बार गाउन जों ताक पर्यन्त 1.5 वर्ष चलि दङ एक बार फन मान्या खटा इंगे ताबुं नरक नि जे दाइ माने खन नकटा ताम बेसखां ताम खानाय जों गलामा खनान बिसिं दाइरि हंगे जों ते हस्पिटाल रास्ता अबर फन खायनाय एबा हस्पिटाल तेस लक खायनाय हंगे तिनि के हस्पिटाल लक खायजा ते लक खायदिका जों ता बरक जे कोन एकटा जवाब दिया खाय जों अरन टंनाय जों ते एक मास 2 मास जराति जों कास बया माने ताकसु बन्न काम न खायदं खना काम खाय खायदं अलरेडी जों जतो काम क्लियर सिन माने बेतन सिनि मायाखौ बेतन के मानो 100% 33% हिनि ओ उनको सिनि फाननि फान उनको सेम होइते मान माने अबसं ता मा ताकसु बन्न मायाखौ अच्छा हस्पिटाल चलाउने